साइकेलाबो बिराद दामिनि साइकेलमोन मा बुंबावनो। Guys, welcome back to my channel. To asa खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। तो आंबो मोजाङै दं। तो गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल गासिबो बराय जाबाय। तो नोंथांमोना नायगासिनो MB Block 46। तो गाइस जों दायो माबा थांगासिनो गल्डेन पारायाव साइकेलजों आरोना। एकदम बाइक गैया आरोना मा बुंनो बाइकबो गैया लाफायासै आङो साइकेलजों होलांनो माबाय आरो बाइक गैया साइकेलजोंनो जों दा थांबाय थानोसै। तो नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड बानायलांबाय थादो एबा सेलौ ना मा होनो रायजोफोर आसला गामसादो सोबाय नै गामसा मा गानदो एन्जारखा जोंनिया। तो जोङो दायो थांगासिनो नै फिस रास्ता ना टेनसन गैया बरिया थांगासिनो जों दायो नै जोंनिया कभार भिडिअआ दायो आपल'ड थांगासिगोन माबानिया 15 आगस्टनिया दिनैथ' 14 नालाय गाबोन 15 जोंना कलेजाव मोनसे रेलि दं साइकेल रेलि इयाव बरियासो थांनानै नोंथांमोना नुगोन फैगासिनो साइकेलजोंनो होलांबाय आरो दा केकेर कुकुर आस्टेकि लोगोफोर दा जोंनिया एक्सपिरियनिया माबाबाय सेनानो गबायनो दा उपाय गैया आरो मा खालामनो साइकेलाबो इनो जोंनिया आसल हेभि साइकेल लाना फैदो दैज्लायाबो इनो साइकेलाबो हिर' हन्डासो बावमोन साइकेलाबो बिराद दामिनि साइकेलमोन मा बुंबावनो मा जाखो साइकेल सेनासो थल्ल' गबाय इতিয়া ইয়াৰ কিবা সাইকেল চেনটো কিবা ওলাইছি কি হৈছে তোমাৰ সাইকেলটো বেমাৰ ইজ প্ৰবলেম ইজ বেমাৰ नै लामाखौ नायनांगोन खिन्थु मोजां नङा दे लामाया खम्फि जोबथारो कारफोरनि थाखाय मोजां नालाय अबयसे खिन्थु साइकेलनि थाखाय मोजां नङा इयो खम्फि जोबथारो लामायानो खुंग्रुं खांग्रां गियारनि साइकेलफ्रा मोजांथार जायो आरो ओमफ्राय नै आसला होलांखिसै स्कुटि नालाय बारस'लायबाय जोंखौ बा आसोल ओइ आदै हाला लेंदो बा दे आरो ओरैनो दोनसै मालाय गारिबो दं होलांबाय पिउ नै लासिनो माबा लामायाव बिराद डिस्टार्ब जायोलै फाग्लासो